जोंनि पावार बे पावाराबो जोंनि आखाइनिफ्राय थांगासिनो दङ जोंनि बिपिएफ दलाव दिनै हाबनानै आरोबाव हाग्रामा सारखौ फैगौ समाव 2005आव माने 2025आव सरकार लाबोनायखौ बिथांमोनहा लुबैदों 2 बोसोराव प्रमद बर'आ जि खोथा होदोंमोन बेखौ बियो मावाखै प्रमद बर'आ दिनैहाय दिनै बिटिसिखौ धंस खालामनो नागिरदों बे खोथा दिनैहाय जोंहा जोंनि चिरां जिल्ला हेडक्वार्टार बहाय आइजो डिस्ट्रिक्ट बिपिएफनि मोनसे जेनेरेल मिटिं लानाय जाहैदों बहाय गोबां जायगानिफ्राय माने ब्लक हिसाबै प्राइमारि हिसाबै मोनब्रै जोंहा ब्लक दङ बेनिफ्राय फैदों आरो आं जे नुदों गोबां माने बहाय माने पार्टिसिपेट खालामनाय जादों आं जे आसा खालामाखैमोन खिन्थु इसिबां जे जोंहा आइजो बिपिएफआ माने बेबायदि फैगोन आरो फैबावगौमोन जों एसे गारिफोर हरनो हानाय जायाखिसै खिन्थु दाबो जों नुदों आइजो बिपिएफ हिसाबै खोब स्ट्रं दं आरो दिनै प्रमाना बेनो जे जोंना चिरां जिल्ला बे जोंनि बे अफिसाव जेनाखि मिटिं जानायाव जेनाखि बाहागो लानाय बेखौ जों मिथियो हिसाबै चिरां जिल्ला बिपिएफ माने आइजो हिसाबै माने गोरानिफ्राय गोरा माने जालांगासिनो दं आरो खामानि मावगासिनो दं आरो दानि बे प्रमद बर' इउपिपिएल सरकारा जे महिलाफोरनो जे माखासे खोथा होलांदोंमोन थाखा फैसा होनायनि आसनि होनायनि बेखौ बिथांमोनहा दिनैहाय मोनाखै आरो जिखिनि माने आसनिफोर फैदों बेबो मोनसे डिसक्रिमिनेसन जादों आरोखि बे गावसिनि दलावल' थाबा मोनो गावसिनि दलाव थायाबा मोना दा बेबादि जादों खिन्थु बे जानो नाङा माने मोनसे सरकारनि सिङाव जायखि सरकार फैया बेवहाय बिभिन्न जाति गोष्ठीनि गोरिब मानसि थायो बे गतिके गोरिब मानसिनि आसनिया बयबो मोननांगौ खिन्थु बिसोरो बिथांमोनहा बेखौ राजनितिक खालामदों आरो बे थिग जायाखै गतिके दिनैनि आइजो बिपिएफ बा महिलाफ्रा दिनै बेखौनो दुखु मोनदों आरो बेखायनो बिसोर दिनैहाय सरकार गैयाब्लाबो बिपिएफ राजखान्थि हान्जाजों माने बांसिनसो दिनैहाय पार्टिसिपेट खालामनाय नुदों आरो बिथांमोननि बे मिटिङाव बिथांमोनहा जबरदस्ति खालामो बोरै खालामो बिसोर डिपार्टमेन्टेलि बिसोर अर्डार होयो जेनेबा हमना सेल्फ हेल्प ग्रुपनि बिसोरनि अफिसारफोर दङ सोरबा दङ आं नामखौ मख'ला बिथांमोनखौ बिसोरो अर्डार होयो मा अर्डार होयो सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरखौ अर्डार माबा फै होनांगौ बिथिङाव आरो जुदि फैयाब्ला बिथांमोननि जेनाखि सुबिदा बेखौ दाननानै होनाय जागोन बेबायदि बुंनायाव बिसोर बायद' जायो आरोखि जोंनि एक्स मिनिस्टार चन्द्रन ब्रह्मआ एखम्बा खोनायो हाबगोन एखम्बा खोनायो हाबा बेबायदिखौसो आं खोनादों दा EM रन्जित बसुमतारी बिथाङा मा बुंदों आं बेखौ आं खोनायाखै आरो जोंनिफ्राय जोङो बेखौ नुदों जे जों खोनानाय खोथा आरोखि माने हाबगोनबो होननाय खोनादों खिन्थु जों स्पस्ट' नङा आरो क्लियार नङा आरो बियो मा सानदों मा सानाखै बेनि खोथा दा बुंनांगौ खोथा गैला खारन बेहाबो दायित्व दंमोन बिपिएफ हिसाबै दा बेखौ बुंनानै फोलावनाय लाब गैला जोङो समाल'सना खोथा गैया जे दैदेनगिरि हिसाबै सिन्था खालामनानै खामानि मावोब्ला मोजां आरोखि जोङो बिराद थियारि जोङो एखेबारे साखा फारा जानानै दङ जोंनि हाइकमान्डआ हाग्रामा सारा दिनैहाय गोबां जायगायाव मिटिं खालामदों इउथनि मिटिं खालामदों BUSUनि मिटिं खालामदों सेलनि मिटिं खालामदों जयेन्ट मिटिं खालामदों नोंथांमोनहा नुदों जयनिंआव जों सरकार गैया खिन्थु सरकार गैयाब्लाबो ओरैबायदि जयेन जादों 1000 2000 1500 बिदि जाबाखै होनबा बिदि जादों अदालगुरिफोर बायदियाव जोङो 500 600 500 माबा 1000 1200 जों माने जेनदोंमोन खिन्थु दानि समावहाय दासिमाव बे मोनसे समस्यायाव 1500निफ्राय 1800 2021 सिम हाबदों जोंनि दलाव थारमा प्रमाइन खालामदों जे जोंथ' 500सो जेनदोंमोन 1800 जयेन जाबाय बबेबा 1200 हाबदोंमोन 2200 जयेन जाहैबाय थारमाने मा थारमाने जोंनि पथि दिनैहाय जोंनि बिपिएफ दलाव दिनै हाबनानै आरोबाव हाग्रामा सारखौ फैगौ समाव 2005आव माने 2025आव सरकार लाबोनायखौ बिथांमोनहा लुबैदों खारन 2 बोसोराव प्रमद बर'आ जि खोथा होदोंमोन बेखौ बियो मावाखै बेल' नङा जुदि जोङो बुङोब्ला आरो जों बुंनांगोन सिरि थानायनि खोथा गैया प्रमद बर'आ दिनैहाय
दिनै BTC-खौ धंस खालामनो नागिरदों बे खाथां दिनै जोंनि जेनाखि एडमिनिस्ट्रेसन बियो जोंनि BTC-नि आखायाव गैया जानो थांगासिनो दङ जोंनि पावार बे पावाराबो जोंनि आखाइनिफ्राय थांगासिनो दङ जोंनि माखासे बेनि उन्नयन बे उन्नयनाबो सोरनिबा दारैसो माने थिनजानाय बादि जानानै खामानि मावगासिनो दङ BTC 6 शेड्युल 275 आर्टिकेलाव जोंनो होदोंमोन बेवहाय जोंहा लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ एग्जिकिउटिभ जा पावार दंमोन जोंनो बेखौ एक्सारसाइज खालामनानै हाग्रामा सारा 15 बोसोर बेखौ सालायदोंमोन जोंनो आयेन बानायनो हायो जोंनो थिग खालामनो हायो 35 लक्ष मानसिफोरखौ जोङो जोंनि बे क्षमताखौ लानानै BTC-नि पावारखौ लानानै उन्नयन खालामनाय जादों आरो बे उन्नयनखौबो नुदों खिन्थु दिनै लेजिस्लेटिभनि खोथायानो होन बा जोंनि डिपार्टमेन्टनि खोथाया होन बेफोरखौ जों दिनैहाय दुरबलनिफ्राय दुरबल नुदों इडुकेसन नुवाखै गतिके जोंना खोथाया जाहैदों BTC-खौ जों जेरैबाबो बासायनांगोन आरो BTC-खौ बासायनानै जोंनि संग्रामनि गेजेरजों मोननाय बे BTC-खौ आरोबाव जोङो मोजाङै लाबोफिननानै बेवहाय थानाय बिभिन्न जाति गोष्ठिफोरखौ जोङो मोजाङै जाहाथे लांनांगोन बेखिनि